खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी गोलोम बोथोरनि बन्द'आव चिरां बिजनि दख'रानि सिङाव थानाय गंफ्रोमबो गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवदों बिजनि दख'र एबसुआ। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादजों लाजानाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखिनि गेजेरजों दिनै चिरां बिजनि दख'रानि सिङाव थानाय गासै मोन 12 दालाय एबसुनि सिङाव थानाय गोजौ फरायसालियाव दान मोनसेनि थाखाय थाखो 9 आरो 10 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनि सानखान्थि बिगियान आरो इंराजि रावखान्थि आयदानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवगासिनो दं। थिग बेबायदिनो गिबि सानाव खोला बिजनि आरो सा बिजनि दालाय एबसुनि सिङाव बेखेवो। नैथि सानाव फानबारि थुरिबारि बरलावगाव दालाय एबसुनि सिङाव आरो दिनै मंगलियान मालिपारा अक्सिगुरि दालाय आफादाव बेखेवनाय जायो। आरोबाव गाबोन जोबथा सानाव बल्लामगुरि सुबाइचार दालाय आफादफोराव बेखेवनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिजनि दख'रा एबसुनि गाहाय नेथारि मिजिं दैमारि बिथाङा। दिनै थामथि सानाव फोरोंथाय मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार बसुमतारी, बिजनि दख'रा एबसुनि गाहाय नेथारि मिजिं दैमारि, मंगलियान दालाय आफादनि आफादगिरि किंस्टनजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा। खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आं बावहरबाय। जोङो देग्लाय 2025 मायथाइनि गोलोम बोथोरनि जे बन्द' बे बन्द' बुब्लियाव जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बे बादायलायनाय मुलुगाव गावखौ थागथियारि खालामनानै लानो थाखाय बन्द'नि बुब्लियावबो ओरैनो थायालासे माबा नङा माबा मोनसे जों सोलोंनो हायो नामा, सोलोंनाय थासारि जोङो बानायनानै होनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै बिदिनो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै मोन 13 गोजौ फरायसालियाव बबेबा फरायसालियाव दासिमाव थाखो 9 आरो 10, बबेबा फरायसालियाव 8, 9 आरो 10 आरो बहाबा क्लास 6 to क्लास 10 बिसिम जोङो कचिं केम्पखौ बेखेवगासिनो दङ। थांनाय जुलाइ दाननि 1 अक्ट'निफ्राय जोङो सानसेयाव गंथाम फरायसालि बेखेवबोगासिनो दङ। दा खालिबोल' बाखि जोंहा गंनै फरायसालि बाखि दंबावो। गाबोन बेयो जागोन 5 जुलाइ खालि बल्लामगुरि गोजौ फरायसालि आरो सुबाइझार गोजौ फरायसालि बे गाबोन बेखेवजागोन। दिनै गंथाम बेखेवदों जोङो मंगलियान गोजौ फरायसालि मालिपारा आरो गंसेया जाहैबाय जनता गोजौ फरायसालि अक्सिगुरि, बे मोनथाम थावनियाव बेखेवदों। दा जों नुदों फरायसाफ्रा दिनै जेखिनिया फैदों आवगायबोदों, दा बिथांमोना खोब गोसो गोनां, जोङो जोबोद बरायदों आरो जोंनि फरायसाफ्रा इयुनाव गमामायैनो बेबायदि मोनसे ट्रेन्ड बेबायदि मोनसे दाहारा थांबाय थायोबा जोंनि इयुन जोलैफ्रा साबसिननिफ्राय हामसिन आरो जौगानाय फारसे जोङो सिगांलांनो हागोन जोंहा फोथायनाय दं। आरो बेखौनो लानानै जोङो मेंनाय गैयाजासे जेखिजाया बुब्लियावनो जों बेबायदि फरायसाफोरजों बायदि हाबाफारि जों बेखौ खालामबाय थादों। बे गरम बोथोरनि बुब्लियावबो जोङो बिथांमोनखौ जों ओरैनो थानो होनाय जों बेखौ सानाखै। सोलोंनाय फारसे जाहाथे बिथांमोना आवगायो बेबायदि जों सानदों। जाहाथे फरायसाफ्रा सोलोंनांगौ गोबां जोंहा बोसोरसेनि फराफारियाव सोलोंनांगौ दङ, नाथाय जोंनि फरायसालियाव जेखिनि फराफारि फोरोंनांगौ बेनि बबेबा बाहागोखौ हयथ' समजों लोगोसे खारफानो नांगौआव जोंनि फरायसाफ्रा मालाबा हास्लाबा जायो। दा बेवहाय गोलोम बोथोरनि बन्द'आवबो जिरायालासे जोंनि सोलोंनांगौ बेवहाय गासै 6टा साबजेक्ट थायो हाइ स्कुलाव क्लास 9 आरो 10नि। दा बेनिनो मोनथाम साबजेक्ट आयदाफारियै मेथ्स, साइन्स आरो जोङो इंलिसनिनो इंलिस ग्रामार पार्ट, बेखौ जोङो मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव जोंनि दालाय आफादफोरखौ जोङो बिथोन होदों आरो बेबायदियैनो गोबां फरायसालिफ्राव दिनै बे जागायबाय आरो बे सोलिलांबाय थासिगोन दान मोनसेनि थाखाय। जोङो सानदों गेजेर बुब्लियाव जोङो जोंनि जाफुंसार जायफोर फरायसाफोर, सोरबा MBBS पास जानाय, सोरबा इन्जिनियारिं पास खालामनाय बा बायदि बिथिङाव जाफुंसार जोंनि बिथांमोन जायफोर जाफुंसार जालांनाय फरायसाफोर बिसोरखौ लानानै बा जाफुंसारनाय जायफोर जब हल्डार बिथांमोनखौ लानानै जों फरायसालि गिदिंबावगोन। बावैसो साननि उनाव 10 दिनसो बा 10 देससो थांखांनायनि उनाव जोङो फरायसालि गिदिंबावगोन। आरो जोंनि दख'रानि सिङाव गोबां गुबुन गामिनि LP स्कुलफोरावबो बेबायदि कचिंआ सोलिबाय आरो सोलिगासिनो दङ। माखासे फरायसालिफ्रा बहाबा जायाखै, जों बेखौबो खालामहोनो थाखाय जोङो खावलायनायखौ दोनदों। आं आसा खालामदों गासैबो नङाबाबो 100आव 90-80 फरायसालिफ्रा कचिंआ सोलिलांगोन बे दान मोनसेयाव आरो जोंनि सोलोंनाय फरायसाफोरखौ मदद खालामनाय बे जागोन आं आसा खालामदों। दिनै गिबियावनो मंगलियान इउनिट कमिटि एबसु बिथांमोनखौ जोङो चिरां जिल्ला एबसु आरो बिजनि आनसलिक कमिटि एबसुनि जानानै जोङो साबायखर बावग्रोबाय।
दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय बे मिशननि थांखि बायदियै बिथांमोना दिनै बे गोलोम बोथोर समाव आरो बे सामार भेकेसन बे बन्द'आव बिथांमोना दान मोनसेनि थाखाय क्लास 8, 9 आरो 10नि फरायसाफोरखौ मास मोनसे समखौ फोरोंगिरि थिसननानै बिथांमोना साइन्स, मेथ्स आरो इंलिस बे आयदाफोरखौ लानानै बिथांमोनहा फोरोंथाइ होनो थाखाय बिथांमोना दिनै आवगायदों। आसा खालामदों बिथांमोननि थांखिजों आरो फरायसाफ्रा खोब लाब जागोन, मुलाम्फा जागोन। बिथांमोना फरायसाफ्रा गावसिनि एसे एनै क्लासफ्राव बुजिस'नो हायै आरो मिथिस्लाबनो हायै आयदाफोरखौ बिथांमोनहा नैबे गोलोम बोथोरनि गेजेरजों बिथांमोना सोलोंनानै लानो हागोन आरो नांगौ जिनिखि गोनां आयदाफोर बे आयदाफ्राव बिथांमोनहा गाहामैनो सोलोंनानै जिनिखि जोंनि थांखि बेखौ जाफुंसारनायाव फरायसाफ्रा मदद खालामनानै बिथांमोना इयुन जिउआव गावसिनि जिउखौ मोजाङै आवगायलांनो हाथों जोङो बेखौ मिजिंथियो।